खुलुमबाय। जों भारतीय जनता पार्टीनि रौता मण्डलनि गासै कार्यकर्ताथिंनिफ्राय जोङो मैयानि जिथुनाखि 22 10 20 अक्ट'आव इउपिपिएल दोलोनि जिथुनाखि प्रेस मिट होनाय, बेखौ लानानै जोंहा माखासे बाथ्रा बुंनो गोनां दं। बेखौ लानानै जों दिनै फिन बिथांमोननि बुंनायखौ लानानै जों रिप्लाइ होनो दिनै ओंखारदों। दिनै मैया बिथांमोना फंनैसो बाथ्रा बुंदों, जिथु बाथ्रायाव जोंहा जोंनि थाखाय जिथु गनायजाथाव नङा आरो लोगोसे जों गनायना लानो हाया। जिथु बाथ्रा बिथांमोना बुंदों जोंखौ, जेरैहाय गामि गामि थांनानै जोङो जर जबस्तिहै थुफि माला गानदों होननानै जोंखौ बिसोरो जोंनि बाथ्राखौ बिथांमोना बानसावलाबायदों। बेफोर बाथ्राया टटेलि नंखाय। जेरैहाय बिथांमोना आरोबाव बुंबावदों, जों गामियाव थांनानै जर जबस्ति मिटिं खालामदों, रायजोफ्रा जोंखौ लिंहराबालानो जों थाबै थांनानै बिथांमोनजों जोङो अकस्मत बिसोरनि गेजेराव जोङो थांनानै मिटिं खालामहैदों होननानै, बेबो नंखाय। गिबि गिबियावनो आं बेखौ बुंनो सानो जे जोंखौ जों जेला बिसोरजों जे मेल मिटिं खालामहैदों, बिनि आवगायावनो जों बिसोरजों कनसाल्ट खालामनानै, रायज्लायनानै जोङो आवगाय बिसोरजों सम थि खालामखानानैसो जों मेल मिटिं खालामनो थांदोंमोन। आरो लोगोसे बिथांमोना बुंबावदों जे रायजोफोरखौ जोङो थुफै माला बायदि गानहोनानै ससियेल मिडियाआव आगारदों होननानै जोंनि बिजाथिनि बागैबो बुंदों। जोंनि बिजाथिया बिथांमोनखौ ससियेल थुफै माला गानहोनानै, जुर जबस्ति थुफै माला गानहोनानै ससियेल मिडियाआव आगारदों होननानै। बिथांमोना एसे बुजिनाया खमदां बायदि मोनदों आं। सोरबा सुबुंखौ जुर जबस्ति थुफै माला गानहोनानै फट' दिखांनाय ससियेल मिडियाआव आगारनो हायो नामा? जुदिहाय जोंना आगारनाय मा गुबुन बाथ्रामोन। जोङो आरो बिथांमोनखौ जुइन जादों होननाथ' खेथियाव बुङाखै। बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरखौ जोंजों गाज्रि मोनजानो थाखाय, जोंजों गाज्रि खालामनो थाखाय माखासे बाथ्राफोरखौ गावसोरनि दोलोनि सुबुंफोरखौ लाफानानै बे बाथ्राखौ बानसावदों। जों बेफोर बाथ्राखौ लानानै बिथांमोनखौ सोंखारियो, बेफोरबायदि दा खालामथों होननानै। आरो लोगोसे बिथांमोना बुंदों, जोङो बिथांमोननि जिथुनाखि दाख्लैबावै जोंजों रायजोफ्रा, जा रायजोफ्रा जोंजों मेलाव दंमोन, बिथांमोना जोंनि उल्थाहै ससियेल मिडियाआव होदों होननानै, बेबो नंखाय। जों अलरेडि जों बिथांमोनखौ सोंहैफिनदों, नोंथांमोना जोंखौ गाज्रि मोनदों नामा ना? बिथांमोनाथ' जोंखौ गाज्रि मोनाखै। बिसोरो गावसोरनि दोलोनि बै जा गामियाव जों थांनाय, बे गामिनि गावसोरनि दोलोनि माखासे सुबुंफोर दंना, बेफोर सुबुंफोरखौ लाफानानैसो जोंनि बागैहाय उल्था सामथा बुखिनो हमदों। बेफोर बाथ्राखौबो जों सोंखारिदों। आरो लोगोसे बुंदों बिथांमोना जे जोङो हराव न' न' थांनानै बिथांमोनखौ मा बुंदों, गाज्रिहै बेबहार खालामदों, माबा रिक्स लानायनि बाथ्रा बुंदों। जोंथ' बिथांमोननियाव रावनिबो न'खराव हराव न' न' थाङाखै। गावसोरनो फान्दायनानै गावसोरनो बुंदों जे जोङो बिसोरनि न'आव थांनानै, जे बिथां मिहिराम बसुमतारीनि न'आव थांनानै बिथांखौ जों माबा गाज्रि बिहेभ खालामहैदों होननानै। जोंथ' बिदि खालामहैयाखै। बिथां आदा मिहिराम बसुमतारीया गोख्रों बुंनो हागोन। जों न'आव थांदोंमोन बिथांजों सावरायनो गामिनि आफादगिरि महरै, जे आदा नोंथांमोननि हांख्रायनायावसो जों नोंथांमोननि गामियाव फैदों, जोंथ' जेबो गाज्रि हाबा मावाखै। आदाया बिथाङा मोनसेल' दुखु खालामदोंमोन जे ससियेल मिडियाआव आंखौ होदों होननानै आंखौ ब्रा ब्रा बुंदों होनना। बिथांखौ जों गुरै गारांजों बुंदों, आदा जोंखौथ' नोंथांखौथ' जों ससियेल मिडियाआव आगाराखै, बेथ' नंखाय। नोंथांखौथ' जुइन जादों होनना होआखै। नोंथाङा जोंनि निति आदर्शखौ मोननानै जोंनि जिथुनाखि मेल मिटिङाव जेरै जों मान फालिबावो, थुफै गानै, जों बेखौसो खालामदोंमोन। जेला बिथाङा बुजिबाय, होमबानिया बुंदों बिथाङा, आंहा एसे गोरोन्थि जादोंलै फंबाय बुंनाया होनना, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। आरो लोगोसे हराव बिथांनि रिक्स लानायनि बाथ्रा बुंदों। जों बेजोंलाय मा सुथुर दं? बिथांखौलाय जोंलाय मा खामायनो? आदाखौ जों अनो। बिथाङा एक्स सासे फोरोंगिरि, बिथाङा मान सनमान गोनां सुबुं, जों बेखौ मानियो। नाथाय बिथांखौनो बुंदों जे बिथांमोननि दोलोनि इउपिपिएल दोलोनि माखासे मावथि हान्जाफ्रा बा सोद्रोमाफोरा बुंदों जे रिक्स लानांगोन मानसि जायोबा। आदाजों जों बिजाथिजोंलाय जोंजोंलाय मा दुश्मन दंलाय? मा मानो जोंलाय रिक्स लानांगौ गोनांनि बाथ्रा फैखो? दा बिथांमोनासो मोनसे फाव फान्दायनानै बिथांखौ मोनसे खालामना होबा जोंनिसिम माबा खैफोद खोलैनायनि लामायाव लांगासिनो दं नामा बिथांमोना, बेखौ जोङो नुहुरदों। ओंखायनो बिथांमोनखौ जों बुंदों, बेफोरबायदि मिसा बाथ्राजों जोंनि बिजेपि दोलोनि जिथुनाखि जों रायजोनि सोरांनि लामा, रायजोजों जों सोरांनि लामाजों लोगोसे जोंनि निति आदर्शफोरखौ जों फोरमायलांनायाव बिथांमोना जुदि गिदोंबा, बिथांमोना जुदि गावसोरनि जेननायखौ नुहुरदोंबा, नुहुरदोंखौ आङो मोनथिहरदों बा नुहुरदों। ओंखायनो बिथांमोना बेबायदि दिनै मोनसेनिफ्राय मोनसे बायदिसिना फाव फान्दायनायखौ खालामगासिनो दङ। आरो मोनसे दुखु फोरमायदों होनना बुंदों बिथांमोना, जेरै जोङो रायजोफोरखौ जोङो, नंगौ, जों जुदि गोरोन्थि मावनायमोनबा बे गुबुन बाथ्रामोन, नाथाय जोंथ' गोरोन्थि मावाखै। दिनै रायजो राजाफोरखौ बुंदों, सोरां हादान बालादारि लदाबारिनि रायजो राजाफोरखौ बुंदों, बिथांमोनखौ जोङो मिसा प्रलबन होनानै खेथियाव। ससियेल मिडियाआव जइन जादों होनना आगाराखै। रायजोफोर, नोंथांमोना बिथांमोनखौ बुं, जोङो नायनो बि जे जों जेनेबा जोंनि बिजाथिया बिथांमोनखौ जइन जादों होनना बुंदों नामा। बुंनो हागौ, दाथ' ससियेल मिडिया, बयहाबो मबाइल दं, एन्ड्रइड मबाइल दं, सोरबा हगारदों जानो हागौ। जोंनि दोलोनिफ्राय, जोंनि बिजाथिनिफ्राय बे रावा ओंखाराखै। आरो मोनसे बाथ्रा, जिथु जायखौनो माइखौनो थुफि माला गानहोबानो जइन जानाय होनना बुङो नामा? जोंनि दोलोआवथ' बे नियम नितिया गैया। जोंनिया मोनसे जइन सेरेमनि जागोन, जेराव जोंहा स्टेटनिफ्राय, जिल्लानिफ्राय, रायजोनिफ्राय बेफोर धरननि सुबुं फैगोन, होमबासो जों जइन सेरेमनि लागोनलाय। बेबायदि जों थांनानै जिथुनाखि जों जोंनि नियम निति, दोलोनि जिथुनाखि मान फालिहैनाय, थुहैनाय, बेथ' जइन जानाय होननानै फोरमायजाया। बेबो मोनसे बाथ्रा। जुदि बिथांमोननियाव बिथांमोननि निति आदर्श गैयि दोलोआव जुदि बेफोरबायदि दंबा, खिन्थु जोंनि भारतीय जनता पार्टी, बिजेपि दोलोआ मोनसे निति आदर्श गोनां दोलो। जोंनि दोलोआ जुइना गुबुन बाथ्राखौ फोरमायो, जोङो मान होनाया जों गुबुनखौ फोरमायो। आरो मोनसे बाथ्रा, बिथांमोना जोंनि दोलोखौ बुंदों जे बारंबार बुंदों, जोंनि दोलोनि फैबाय थानाय बिसायख'थियाव 2500 बा 3000ल' भट मोनगौ होनना। मा बाथ्राजों बुंदों बिथांमोनालाय? सोरखौ लानानै बुंदों? दिनै जों गासै रायजोफोरा बिजेपि दोलोनि निति आदर्शखौ मोजां मोननानै लोब लोब ओंखारबोदों। जेरैहाय दिनै जिथुनिखि निति आदर्शखौ लानानै रायजोफोरा ओंखारबोनायखौ नुनानै बिथांमोना बेफोर रावखौ मा लानानै बाहायदों? बरन्स आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों, दिनै इउपिपिएल बिथांमोननि जिथु निति आदर्शखौ नुनानै, बेफोरबायदि जिथु नाख्रेबथायखौ नुनानै आं बेखौ गोख्रों बुंनो सानो, फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिसोरो बांसिननिख्रुइ बांसिन 3000 बा 3500नि बांद्राय भट मोनसेबो मोननो हाया होननानै आं दिनै दाथियै बुंनो हायो। बेखिनिखौ आं सोंखारिदों बिथांमोनखौ जे गावनि हाबा मावनांगौखौ मावलां। जों रावखौबो बुंग्रोआखैमोन, दिनै बिथांमोननि बुंग्रोनायाव जों बिथांमोनखौ फिन होनो गोनां जादों। आरो जोंनिखौ बुंबावदों जे बायदि बायदि जोंनि बर' गामिफोराव जोंखौ हाबनो हानाय नङा इयुन फिउचाराव होनना बुंदों। आं जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बै रादाबनि गेजेरजों जों फोरमायो जे जोङो बेबायदि मोनसेबो हाबा मावनो थाङाखै दिनैसिम जों बर' गामियाव हाबनो हायो बा गुबुन हारिनि गामियाव हाबनो हायो। दिनै जोङो गामि गामि थांदों, जोंनि मात्र जोंनि बिजेपि दोलोनि जिथु निति आदर्श, जिथुनिखि फैबाय थानाय किसु आसनि, बेफोरखौ लानानैसो जोङो रायजोनो फोरमायदों। जों बिथांमोनखौ बुंबावाखै जोंनो भट होनांगौ होननानै। जोंनि जिथुनिखि निति आदर्श, जोंनि गोजौनि स्टेटनि, सेन्ट्रेलनि, रायजोनि जिखिथा आसनि फैदों, बेफोरखौसो जोङो बुंफोरदों जे जोंनो भट होनांगौ होननानै। जों दिसिमबो दाथिक बुङाखै। नाथाय रायजोफोरा गावनो सम मोन्दांथिदों जे जों फैबाय थानाय बिसायख'थियाव सोरनो भट होबाला जोंनि इयुनाव जोंनि गोजोन थासारि, ओनसोलनि जौगाथायनि थासारि, गामिनि जौगाथायनि थासारिया बबाव फैगोन, दिनै रायजोफोरा मोनथिनो बाखि गैला। दिनै इउपिपिएल दोलोआनो बुं, गुबुन दोलोआनो बुं, जेसांखि बुङा मानो, रायजोफोरा दिनै सांग्रां जाबाय, सचेतन जाबाय, गावनि बेसेन गोसा भटखौ होनो गासिबो गोरों जाबाय। दा बेयावहाय बुंबाय थादों बिथांमोना जोंनि बिजाथिया जेब्लायबो देरहाया होननानै। देरहायो देरहाया बिथांमोनालाय बुंनो हानाय सोर दं? सोर बिथांमोनालाय सोरखौ देरहागोन देरहाया? दा बिसोरो बर' माहारिया मा बिसोरजों बायजाजोबखाबाय नामा? बिदिथ' नङा। दिनै बर' माहारियाबो गियान दं, साननो हानाय गोहो दं, गासैयाबो मोनथिनो हानाय गोहो दं जे जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव सोरनो भट होबाला जोंनि ओनसोलनि इयुनाव जोंनि गथ' गथायनि, जोंनि निबनुवा समस्याया समाधान जागोन, बेखौ गासिबो मोनथिनो हाबाय। दिनै बे दिनैनि बे आं रादाब, बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोनखौ बुंनो सानो जे गावबा गावनि जिथुनाखि रणनिति, बिजों थांनाया मोजां। जों जोंनि रणनितिजों थांगासिनो, जेरावहा जों होनदों रायजोनि लोब लोब जोङो अननाय मोनदों। बेवहाय बिथांमोना मेगन सानांगौनि बाथ्रा गैया। जोंनि देरहानाया खातां। मानो होनोबा दिनै बिटिसि ओनसोलाव बिजेपिखौ गोनांथि होननानै गासैबो मोनथिदों, गासैबो साननानै लादों, लोगोसे बजबना लादों। फैबाय थानाय समाव, फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि बिजेपिया जे जोंनि बिटिसिआव सासन खालामगोन बा राजत्व खालामगोना खातां। बे आरो रावबो रोखा, बेखौ रावबो दाननानै, रावबो मुसिनानै खोमोरनो हानाय बाथ्रा नङा। आं बेखिनिखौनो बुंदों। फैबाय थानाय समफोराव आरो बेबायदि बेले बेजे जेनेबा फैबाय प्रेस मिट होबावनांगौ, आं होबावफिननांगौ, बिसोरनि गुबुन दोलोनि बागै आं बुंफिननांगौ, आं बेखौ बारंबार बुङा। आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिजाथिखौबो बेबायदि ब्लेम खालामनानै, मिसा बाथ्रायाव खोलैनानै, जेनेबा जोंखौ जोंनि गेजेराव गावजों गावनो उगुल थुगुल जालायनायखौ गारनानै, जोंबो फैबाय थानाय समाव गासै बर' रायजोफोराव हाबनानै जोंनि गोसोनि जिथुनाखि निति आदर्शखौ जों बुंगोन। बेयाव मोनथिनांगोन, गासैयाबो राइट दङ हाबनो हानाय। बेयाव सोरखौबा दिनै गणतन्त्रआव सोरखौबा हाबनो हायि खालामनाय, सोरखौबा बादा होनाय, जाय बादा होनो थांगोन बिथांमोनासो बांसिन माइनास जागोन होनना सानो। लोगोसे बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंबावदों जे जोंनि 40 नं। जोंनि बिजाथि 40 नं रौता समस्तिनि कस्राम बाग्लारि बिथांखौ बुंबावदों जोंनि बिजाथिया बिपिएफनि एजेन्ट होननानै। मा बाथ्रा बुंनाय जाखो बिथांमोनालाय? बेलाय खुनु गनायथावि, खुनु सानफेरथावि बाथ्राखौ बिथांमोना मानो बेफोर बाथ्राखौ बुंनांगौ जाखो? जेरैहाय जा समाव जोंना दिनै सायख' सायख'यै 26था समस्तियाव दिनै गेलेदों, जेरावहाय जोंनो देरहानो 21थाल' जोंनो समस्ति गोनांथि दङ। होमबा जेरावहाय जोंहा दिनै जिथुनाखि जोंनि बिटिसिआव 40 नं रौता समस्तिनि बिजाथिखौ बिथांमोना मा होनना बुंदों? बिपिएफनि एजेन्टसो दां होननानै। आं जोंनि दिनै 40 नं रौता समस्तिनि भारतीय जनता पार्टि दोलोथिंनिफ्राय बुंदों जे बिथांमोननि इउपिपिएल दोलोआवसो बिपिएफनि एजेन्ट माखासे हाबना दं होननानै जों नुहुरदों। जेरावहाय दिनै बिसोरनि जिथुनाखि गुबुंले जिथुनाखि परिस्थिति खालामबाय थादों, बै बिथांमोनासो जिखिजन सानै साथामसो बिसोरनि इउपिपिएल दोलोआव बिपिएफनि एजेन्ट हाबना दंहैयो, बिथांमोनासो दिनै गुबुंले खालामनो नागिरगासिनो दङ। आरो लोगोसे आं बेखौबो बुंबावनो सानदों, दिनै बिथांमोननि बेफोरबायदि हाबा मावबाय थानायखौ जोङो गोख्रों सोंखारिदों। लोगोसे बिथांमोना जुदि इयुनाव बेफोरबायदि जुदि खामानि मावबाय थायोबा जों आयेनगत' राहा लानाय जागोन होननानै जों बेखौबो बिथांमोननि सायाव फोरमायहरखादों। एसेनोसै। आरो मोनसे बाथ्रा बुंबावदों बिथांमोना, जोंनि दोलोखौ 2500 बा 3000ल' भट मोनगोन होननानै। बिथांमोनखौ आङो फंसे ओरैबायदि बुंनो सानदों, गावसोरनि दोलोखौ एसे सांग्राङै नायग्रो, गावसोर बेसेबां मोनगोन। जों दिनै गोख्रों बुंनो सानदों, जोंनि दोलोआ 21निफ्राय 22 रोजा भट मोननानै जों बयनिख्रुइबो मोजां साबसिन भट मोननानै जों दिनै 40 नं रौता समस्तिनि कस्तराम बाग्लारिया, बिजेपिनि प्रार्थि बिजाथि कस्तराम बाग्लारि देरहालांगोन होननानै जों गोख्रों दाथियै बुंनो हायो। बेखिनियावनो आं बुंबाय, फैबाय थानाय जोंहा समफोराव रावबो दोलोआ जेन बेफोरबायदि खालामा, बेखौ आं गुरै खावलायहरबाय गासैनिसिमबो। लोगोसे आं बर' रायजो राजानिसिमबो बेखौनो खावलायो जे जोङो नोंथांमोनजों अरायसम मोजांनि थाखाय सावरायनो थांगोन। नोंथांमोनाबो जोंखौ लुबैदों, आं मोनथिदों। जोंनि बिजाथिया नोंसोरजों मोजां सावरायगोन, जोंबो मोजां सावरायगोन। जोंनि जिथुनाखि निति आदर्शखौ जों बुंगोन। फैबाय थानाय समाव जिथुनाखि गावनि बेसेन गोसा भटखौ बहा होबाला जोङो इयुनाव जौगाथाय मोनगोन, जोंनि गावबा गावनि किसु न'खरजों लोगोसे रायजोनि जौगाथाय जालांगोन, बेखौजों जों सावरायगोन। बेखौनो मिजिंथिनानै जोङो गासै बर' रायजोखौबो लोगो मोनगोन होनना मिजिंथिनानै दिनैनि बे दुर्गा फुजानि सम, दुर्गा फुजानि गासैनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनानै आङो दिनै प्रेस मिटखौ बेसेयावनो फोजोबबाय। खुलुमबाय।